हाय गाइस लोगोफोर, जोङो दिनैयो कालाइगाव थांदोंमोन मबाइल गंसे गोदान लायनो थाखाय। बेयाव थांनानै फैखांनायनि उनाव ओरैबायसा अखा फैबाय। अखा फैखांनायनि उनाव लामायाव ओरैबायसा दैबानाजों साग्लोबजोब्बाय, माने न'फोरथिंबो लोमला लांबाय आरो। नोंथांमोना नुदो जानांगौ, नायलाय नोंथांमोना बेबायसा लोमबाय। जोङो थांगासिनो दङ दायो न' फारसे। बेयावनो दै लोमनायखौ नुनानै आङो भिडिअखौ लानाय जादों। नोंथांमोना नायलांबाय थादो। ओरैबायसा दै जाबाय, लामा मानि लोमला लांजोब्बाय आरोखि। नायलाय दैयानो दै जाबाय। फुख्रिफोरा ओरैबायसा लोमबाय, सोरहाबाफोर नाफोर दङब्ला सोब माने दैजोंनो बुखार जालांजोब्बाय आरो। न' मानि निसानि न'थिं हाबलांजोब्बाय दैयानो। बेबायदि समस्या जाना फैबाय बिसोरहा। माने मा बुंबावनो आरो, दै अखा नालाय जेथिं मोनो बिथिंनो लामा लानानै बिसोरो हाबलांखागोन। रावबो होबथानो हाला बेखौ। बिसानि न'आथ' लोमलाय लांबाय आरो। बिथिंनि न'नि लामाथिंबो फुरा दैया हाबगासिनो दं। ओरैबायदि फुरथि जादों न'फोराबो। बे लामायानो जाबाय kabiralai to Kalaigaon रड। सोरबाफोर फैदोंब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन kabiralai to Kalaigaon रड। गोबां दैजों बुंफबजोबनाय गोजा नै। लामा न' दै गोजा। सानसे साननै बारिथिंबो फुरा दैयानो दै सुसिबोगासिनो दं। ओरैबायसा दैजों बुंफबजोब्बाय। दैयानो दै, फुरा दैबानाजों बुंफबजोबना दं आरोखि। नैबे जाबाय सेङापारा गुदि फरायसालि। बेयावबो फुरा दैजोंनो लोमसावजोबनानै स्कुलखौ बन्द' होनो गोनां जादों। गेटफोराबो लोमसावजोब्बाय। वालाथ' गेजेर ससेहालागै मोनहैलायबाय। दैयानो दै, दैयानो दै। आसरित मोननो गोनां दैनि। एम इ स्कुल, हाइ स्कुल आरो जाबाय LP स्कुल। सेङापारा LP स्कुल, बेबो दैजों लोमनानै स्कुला सुटि थानो गोनां जाबाय। फुरा दैबाना। नोंथांमोना नायलांबाय थाबा नुनो मोनगोन। नायलांबाय थादो लोगोफोर। नैबे जाबाय kabiralai to Kalaigaon थांग्रा दालां। लोगोफोर, आं खावलायदों आंनि इउटुब चेनेलनि जुगिदि, नोंथांमोना सोरबाफोर गुवाहाटिफोर मंगलदैफोर थाङोबा नैबे लामाथिं दा फै। मानो होनबा बेयाव दैजों बुखार जानानै दलङा गाज्रि जादों। आरो नैबे जाहैबाय बिथिं कार बा 4 चका गारिया बिथिं फैनो हाया। नोंथांमोना kabiralai to Kalaigaon रड, नैजे माजरसुबा होननाय जायगाखिनियाव बिथिं नोंथांमोना दा फै। कारजों, साखा गंब्रै गारिजों, बाइकजों बारनो हायो, नाथाय गारि गिदिरफोरजों बिथिं बारनो हाया। kabiralai to Kalaigaon रड, माजरसुबा बे एरियाखिनियाव। नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। kabiralai to Kalaigaon रड, माजरसुबा होननाय सकानि सिगाङाव मोनसे काटनि दलं दंमोन। बेयाव बेबायदि अबस्था जाना दङ, माने गिदिर गारिया बारनो हाया, कारफोरा बारनो हाया। अनलि बाइकआल' बारनो हायो। नोंथांमोना मंगलदै कालाइगावफोर फैयोबा, गुवाहाटिफोर थांनोबा kabiralaiनिफ्राय फैनानै नोंसोर गुबुन लामाथिं थांनांगोन। बिथिं दा फैखा, गुरै खावलायहरनाय थाबाय। थेंक इउ। आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय, बेनि थाखाय